Duan, hai लोगोफोर नोंथांमोनखौ बराय हरनानै थाबाय। फाइनालि लोगोफोर आङो दा दुब्लियाव सफैबाय। स' लोगोफोर इथिंजाय औवा दंसो गारनाय नुदोंना? ओमफ्राय औवानि खोमसि नांदों, बेनिखायनो एसे मोले मोले नुदों आरोना। देनजारसो बुरि मानसिया फानलि लाना फैलायो आङो थाल्ला बुरि फिसायानोसै। नै खाथि खालानि माइफोरखौ हाजोब्बाय मालाय, दा जोंनियाल'सो थालांसिगोन आरो। नै बिथिं माइ गायनो हाया इयाव दैज्लाङावहाय दैया जोबोद गोथौ जायो, ओमफ्राय आरो मेसेंबो दंसैना, ओमफ्राय गायनाय जाया आरो इयाव। माइ माखा गोलैजोबदों खावसे आरो ओरैहाय फारनिया। स' लोगोफोर बियो जोंहानिया इयो जोसा माइब्रा मोननै। जोसा माइब्रा नङा लोगोफोर, मा होनोमोनथाय रनजित जोसामोन आरो इयो जोंहानि। आयौ सखायनि सखामादोंथ' रोगालाय आंखौनो सखा। गोदोसो जों उन्दै उन्दैयावसो माने जि सखा फैसोगारखायोमोन, ओमफ्राय सखाखौ मोनैनो फैयोमोन, ओमफ्राय माने फुङावनो जोंनो माइ ओंखाम होफैलायोमोन गाइखेरजों संनानै। माने गाइखेर ओंखाम जानो बिराद मोजां मोनोमोन ना, ओंखायनो गाइखेरजों ओंखाम संलायना फैयोमोन आरो जोंनो नेनायाव। सखानैसो गानोमोन जोङो, ओमफ्राय आरो बेलासियाव लोगोफोरजोंबो जि नेखायोमोन, नारें होरि माबा माबि बिदिनो ओंखाम गेलेसोयोमोन फोथाराव। लोगोफोर उन्दै उन्दैमोन ना, ओमफ्राय दासो देरबायबो। ओमफ्राय आरो सखाफोरा दानिया जोंनिथिं बारा फैया, बैजोंसो फैसिगोन आरो बिलोबारिखैजाय फैसिगोन आरो बेसेबा बेलेग गेदेराव हाजिरा होलायो। सोरबा सोरबा नेफैनो सोलाबिफोरा नेनो माबा होयो, हाजिरा होलायलायो। नै लोगोफोर माइआ मोजांथार जादोंमोन, नुदोंना? सिनायदो? माबा होनो रनजित जोसा ना मा होनोलाय इखो, लेट थाइदों गदाय जाबाय आरो, ओमफ्राय नेनांसिगोन। नै माइथ' एसे आराम जादोंमोन, बेबो बेसेबा गसा फिसा फिसा दोंनैल' होनानै गायदोंमोन। बेसेबा बे माइखौ गायनायाव ना आयं मोनहा जि कमेडि खालामो नालाय, जि कमेडि होनै गायखाबाय बिसोरो। माने माइखौनो अनलि फांनैल' होखादोंमोन ना, फांनैल' माइ होनाय गायफेरनो मोनाखैमोन मायाखैमोन बायदि होनलायनानै जि मिनिखाबाय आरो। नै बारा जायाखैलै बेखिनिया, दहायनियासो एसे मोजांथार जादों आरो बेखिनिया बारा जायाखै। जोंनि आइया गावफोरनि सोलाबाखैना, बिदिनो सखा बायो दुब्लि खनसे दांना फैनाय बुंनायलाय, ओमफ्राय आङो फैबाय आरो। इसेल' जादों आंनि फैनाया, थारमाने आं ओजोंनिफ्राय स्कुलनिफ्राय फैनाया गोबाव जाखायोना, स्कुलनिफ्राय फैबाय, बेनिफ्राय ओंखाम जाबाय, सिथ्लाखौ सिबनानै गारबोबाय, जि फिसा दंमोन बेखौ दिखांबोबाय, ओमफ्राय डाइरेक्ट देलायनानै फैबाय आरो। ओमफ्राय बेखौनो भिडिअ लालायबाय आङो गाजा जादों। हा लोगोफोर खोमसिसि ओंखारदो। माइया खावसे मोजां जादों, ओमफ्राय खावसेया मोजां जायाखै, बाख्ल' बुख्ल' मोजां जादों। बे खाथि खाला रावनिबो माइ गैला, सब लांदां। नै दा जोंहानिल' दं आरो। जोंनाबो हाजासिगोन, हानो नागिरबाय। गाबोन नङाबाथाय समनिया हागोन बायदि होनदों आरो। जोसा माइब्रा हामथाराखै खिनिया, मानोबा मावजि लेनजाय बायदि जादों। जोसा माइब्रा, जोसा फिसाखौ गाइखेरजों संनानै जानो जि लुगैखायो आङो। जागोन र'। नों मोसौ माइ जादोंथ'। थोस ओइ सोरानि कालि जाखैलाय, खोस गुदुंसो नामा? हैनो खारबाय मोसौआ, नुदोंना? दरगबो फिसा दं। थोस सोरखौबा बिदिनि थाखायनो दुब्लियाव नायफैनांगौ, आरो दाउ खायसे जायो आरो लोगोफोर सानाय टुट
निजोम दुब्लि बारियाव हारसिं जि मोजां जाखादोंमोन लोगोफोर दोंसे खन्थाइ आवरायनो थान्दा रावबो गैयाना जि आराम बै नै हाजो बैथिं दं हाजो दुब्लि मिथिंगा बिफां लाइफां माइ फिथाइ बेफोरखौ लानानै दोंसे खन्थाइ सुजुनो स्राय हामसिदोंमोन जि आराम आवरायसिनो स' लोगोफोर आंनि सिखिना हामसिगोन लासै लासै हामबोगासिनो दं आरो आं दिनैहाय माबा भिडिअ लाबोनो सानदोंमोन र' मा भिडिअ लाबोनो सानदोंमोनथाय आं गोसोआनो गैला बै नुहुरनाय गामिया आंनि गामि सल' खननो लुबैसोयोमोन आंखो ओमफ्राय आंना भइसआनो रानखाया मा होनो हांसो बाबानिसोखा रायलायनाय स्टाइलफोराबो जि मैलालाखा जि गोसो जायो आंबो दस्राफोर बायदि फानि भिडिअ खालामनो नोंथांमोनखौ गोजोन होनो नोंथांमोनखौ इमप्रेस खालामनो स' लोगोफोर आं फानिखौनो खालामनो रोङा फाल्थु खालामनोनो रोंथारा स' लोगोफोर आं आंनि भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदोंब्लाथाय लाइक खालामदो बेनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो बेनिफ्राय कमेन्टखौ नोंसोरनि गोसो होयोना होया आं जेबो बुङा खिन्थु साबस्क्राइब ओमफ्राय लाइक बेखौ होदों शेयारखौबो नोंसोरनि गोसो खिन्थु लाइकजों साबस्क्राइबजों होथारदो लोगोफोर बेवहायनो आंहा जोबोद गोजोननाय दंखायो लोगोफोर बाय बाय टाटा